रावबो गैयैनि खाबु लाना सेसापानि गोजौ फरायसालियाव सिखावा कम्पिउटार गंथाम खावना लांदों। बाक्सा जिल्लानि सिङाव सेसापानि गोजौ फरायसालियाव गोलोम बोथोरनि जुलाइ दान मोनसेखौ बन्द होनायाव फरायसालिया दान मोनसे बन्दआव दंमोन। बे बन्दआव फरायसालिनि सिङाव रावबो थांसननाय जायैनि खाबुआव फरायसालिनि कम्पिउटार हलनि खिरखिनि लहा एरख'नानै मनिटर गंथाम, CPU गंनै, माउस गंनै, बेटारि गंनै, कीबर्ड गंसे सिखावा खावना लाङो। जाथायनि सोमोन्दै फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनिफ्राय मिन्थिनाय बायदिब्ला गरम बन्द होनायनिफ्रायनो फरायसालियाव रावबो नायसनफैनाय जायाखैमोन। थांनाय 30 जुलाइखालि फरायसालिनि सुगिदारा फरायसालिनि सोरगिदिं फोसाबनो थांनाय समाव खिरखिनि लहाया हायाव गोग्लैना दंमोन आरो गंथाम कम्पिउटार दोननाय जायगायाव गैयामोन। खिरखिनि बाहेरथिंजाय वाल बारलांनाय मानसिनि आगान नुनो मोन्दों होनना रादाब बिजोङाव फोरमायो। लोगोसे थांनाय 2015 मायथाइयावबो बे कम्पिउटार हलनिफ्रायनो दरजानि साबि थाला हास'नानै गंनै कम्पिउटार खावना लांना थांदोंमोन। बे जाथायनि सोमोन्दै नायबिजिरबोबाय थादोंमोनब्लाबो जेबो फोरमान मोनासै। दिनैनि नैबे जाथायखौ रादाब लिरजासिम जाथायखौ नुनाय लोगो लोगो पुलिस बिफाना खौरां मोन्दोंब्लाबो दासिम नुजाफैथ'वाखै होनना गाहाय फोरोंगिरिया फोरमायो। जों गोमानायखौ खोनानानै आसरित मोनदों। मानो होनोबा गरम बन्द खिनियावथ' जोङो बेहाय स्कुल रावबो थायाथ'। गेट सेट ताला साला गासैबो बन्द थाङो। आरो बे समावथ' अत्यन्त अखाबो हादों। बे बोसोराव अखायानो बारा। बे अखा हानायखाय बेहाय अखा हानायावनो निस्सय बिसोरो लांदों आरो। कारण बेहाय ग्रिलखौ हाफायनाय हिसाबै खोनाजानो गिनानै बिसोर अखा हानायाव फैनानै बेखिनि कम्पिउटार जिथु खावनाय खामानि बे खामानिखौ बिसोरो मावदों आरो जों बेखौ धारणा खालामदों। दा जियानो जाया मानो ओनसोलनि मोनसे गाज्रि बारहावा बे मोनसे जों दा सिनायनो मोनदों। दा थांनाय बारावबो आगोलावबो खनसे बिदिनो सिखाव जाखांबाय कम्पिउटार आरो एबारबो जाबावबाय। नाथाय थारिखआ मा थारिखआव जादों बेखौ जों हरथिकभाबै मिथियाखिसै। कारण गरम बन्द समखिनियाव जोंनि स्कुल जिहेतु गैयामोन। स्कुल खुलिसैनि आगोलाव जोङो बे रुमखिनिखौ साफा खालामफैनायावसो जों बेखिनिखौ जों नुदों आरो। दा जोङो प्रत्येकआनो ओनसोलनि मानसिफ्रा बे बेलायाव जों साग्रिद जानांगोन। कारण मानसिफोरनि गेजेराव जोङो बे मोजांनि जुदि सिन्ताखौ लाबोनो हायाबा बे सिखाव हाबाखौ जुदि मावनो जुदि सिन्ता खालामोब्ला अब्ला जोंनि जितु भबिष्यत उन जोलैनि जितु मावनाङा हाबा बेयो बहुत गोग्लैना थालांगोन आरो। বন্ধ চলি আছিল এই আমাৰ চকীদাৰ ৰিঞ্জাও চাফা কৰি থাকোঁতে এই কি বুলি কয় ফেনাল চেনাল দিয়াৰ সময়তে এইটো দৰ্জাটো খোলা দেখা পালাক। এইটো এনেকুৱাকৈ এই খিৰিকীটো এনেকৈ চাবলৈ দি ওলাইছে, ওলাই পেলাই এইফালে সোমাইছে। সোমাই ইয়াতে এটা টিভি কম্পিউটাৰ আছিল এটা, আৰু ইফালে এটা আৰু ইফালে এটা, এই তিনিটা কম্পিউটাৰ ইয়াতে বৰষুণৰ সময়তে লৈ গৈছে। কাৰণ গৰম বন্ধ আছিল যে আমি 30 তাৰিখেহে গম পোৱা গ'ল। গতিকে এই তিনিটা কম্পিউটাৰ, দুটা UPS আৰু দুটা CPU, এটা মাউচ, দুটা মাউচ, এখন কিবৰ্ড, এইখিনি কৰি লৈছে। ইফালে লৈ গৈছে, ইফালে আহি এইখিনি আমি পিছত গম পালোঁ আৰু এইখিনি আমি পুলিচ থানাকো আমি জনালোঁ। এনেকুৱাকৈ এতিয়া কেনেকুৱা কি হ'লেতো গম পোৱা নাই আৰু।